खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म अदालगुरि जिल्ला एबसुनि 80 रोंगौथि सायख' आनजाद कम्पिटिटिभ आनजादाव जिरायनो थुलुंगा मोननायनि थांखिजों गं 27 आनजाद मिरुआव खुंफुंदों। बे आनजादखौ बेनिनो 3542 फरायसाफ्रा बाहागो लादों। बे आनजादाव दिनै अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो सोलोंथायारि जांख्रिखां मावथांखिखौ बिथा खालामनानै फैबाय थानाय बायदि कम्पिटिटिभ आनजादफ्राव थुलुंगा मोननायनि थांखिजों जिल्ला आफादनि सिङाव थानाय गं 27 गुबुन गुबुन आनजाद मिरुआव सोलिफु गेजेर फरायसालियाव फरायफुबाय थानाय थाखो 6, 7 आरो 8 नि फरायसाफोरखौ लानानै इंराजि, सानखान्थि, गोरलै बिगियान आरो सरासनस्रा गियान बे मोनब्रै आयदाखौ लानानै देग्लायनि खुंगा 80 रोंगौथि आनजादखौ 3542 फरायसाफोरनि गेजेराव खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारिया दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होनायखौ नुनो मोनो। जोबोद गोजोननाय मोनदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 80 मिरु रोंगौथि जे सायख' आफाद जिल्लानि एमइ स्कुलनि अर्थात गेजेर फरायसालिनि बेखौ दिनै खुंदों। दा बेयाव जिल्लानिफ्राय गासै 3542 फरायसाया बाहागो लादों। दा बेखौ नायनानै बे 8 बोसोराव फरायसानि पार्टिसिपेन्ट बियो बारायबोदों आरो लोगोसेयैनो फरायसाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया होनाय गेजेर फरायसालिनि मिरु सायख' आफाद माने आनजाद दा बेखौ बिथांमोना गोसो खुसियै लिरनो थाखाय फैदों। दा बेखौ नायनानै जों बेखौनो मोनसे फोरमायनो हायो। दा दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' फरायसाफोरखौ बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ जे थुलुंगाखां होनाय मोनसे बे आनजाद आरो बेनि गेजेरजों फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव बिथांमोना मोनसे कम्पिटिटिभ जे माइन्ड कम्पिटिटिभ मोनसे जे एग्जाम बेखौ होनो थाखाय बिथांमोना बियो प्रिपेरेसन मोनसे खालामनाय जायो। दा बेनिखाय बिथांमोना बेजों गोबांथार सोलोंनो हायो आरो बिथांमोननि जे गाहाय फरायसालिनि जे आनजाद दा बेयावबो बिथांमोना गोसो होनो हानाय मोनसे बे परिबेकखौ बेयाव लाबोनो हानाय जादों। दा बेनिखायनो आं जोबोद धन्यबाद जासिदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि सोलोंथाइ नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोनखौ दिनैनिफ्राय 8 बोसोरनिफ्राय बे आनजादखौ खुंबोबाय थानाय जादों। आरो लोगोसेनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय मिरु सायख' आनजाद बेखौ रोंगौथि सायख' आफाद आनजाद बेखौ लानाय जायो। दा बे मिरुनि आनजादा उनावहाय जागोन दा गेजेर फरायसालिनि जोबखांनायनि उनाव। दा बेखाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों उदालगुरि जिल्लायाव बे रोखोमनि जिल्ला आफादा गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनो थाखाय मोनसे कम्पिटिटिभ मोनसे माइन्ड सेटआप खालामनायनि मोनसे परिबेकखौ लाबोनायनि थाखाय आरो फैबाय थानाय समाव बे रोखोमनि गोजौ थाखोनि फरायसाफोरनोबो जेरै बिटिआर सरकारा जेरै स्टेटनि एपिएससि इउपिएससि आरो लोगोसेनो गुबुन एग्जामनि थाखाय बिथांमोना प्रिपेरेसन खालामनो थाखाय सुबिदा होदों। दा बे रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बेखौ आरोबाव मावनो थांगासिनो दङ। दा बेखाय बिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव सानसे नङा सानसे माने एसेब्लाबो दिनै एसे गाबोन एसे जौगानानै गावबा गावनो जोङो साखाफारा मोनसे परिबेकखौ मोनहैगोन बेखौ जों हास्थायनो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायबाय। गोजोन्थों। 9 बोसोर सिगां गिबियै उदालगुरि जिल्लायानो बे हाबाफारिखौ लाजेनदों बे बेसेबांसिम जाफुंसारदों नामा? बियो जोबोद जाफुंसारदों। प्रथम अबस्थायाव बिराद खस्थ' खालामनांदों। मानो होनब्ला दा बेखौ मोनसे बिमा बिफा फरायसाफोरखौबो मटिभेट खालामनांदों। बे मिरु रोंगौथि सायख' आफाद मानो होनांगौ बेखौबो गामियाव दखरायाव मेल मिटिं लानो गोनां जादों, बुंथिनो गोनां जादों। बिनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मा बेनिफिट जायो बेखौ फोसावग्रोनो गोनां जादों। दा नाथाय दिनै बियो फैयै फरायसाफोरनि आरो बिमा बिफानि माइन्डसेटआव मोनसे हाबफैबाय जे बेजों फरायसाफ्रा मोनसे मेन्टेल डेभेलप जायो आरो बेजों लोगोसेनो फरायसाफ्रा मोनसे गोजौ थाखोनि आनजादखौ लिरनो थाखाय साखाफारा माने जुरिजेननाय आनजाद होनानै बिमा बिफाया दिनै मोनथिबाय। दा बिनिखाय उदालगुरि जिल्लायाव दिनै 80 बोसोर मोनफैनाय लोगो लोगो बेयाव बिमा बिफानो एसेबां बुंनांगौ बा समाजाव खोन्थालायनांगौ बे मोनसे परिबेकआ गैला। दा बेखौनो जों जाफुंसारनाय होननानै दिनै जों साननो हायो। नंगौ उदालगुरि जिल्ला
दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 8थि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो खुंनाय जादों। बेयावहाय गासै जोङो क्लास 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोखौ लानानै लानाय जायो आरो बाखि LP स्कुलनि सेक्सनखौ दफरा आफादा लानाय जायो आरो हाई स्कुल सेक्सनखौ मिरुआ लायो। बे हिसाबै देग्लाय जोङो 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोखौ लानानै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे 8थि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों। बेवहाय गासै 27 सेन्टार गासै जिल्लायाव दिनै बे आनजादा सोलिबाय थादों आरो बिनिनो 3,542 3,542 जोंनि फरायसुलिफ्रा बाहागो लादों। दा जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लाबाय आं बिथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे आं बेस्ट विशेस जासिगोन जाहाथे बिथांमोना मोजाङै मोजां लिरनो हायो आरो बे रोंगौथि सायख' आनजादखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि फरायसाफ्रा माने एग्जामजों मोनसे हुबहु मोनसे रिलेसन जाहाथे जायो आरो बेजों लोगोसे बेवहाय जोङो माने OMR शीटआव बेखौ लिरहोनाय जायो आरो बे OMR शीटखौ जों बाहायनायनि थांखियानो जाबाय जोङो माखासे मानि कम्पिटिटिभ एग्जामफोर होनो थाङोब्ला जोङो OMR शीटआव जोङो एग्जामखौ लिरनांगौ जायो। दा बे हिसाबै जोंनि माखासे मानि फरायसाफ्रा थांनाय समफोराव जायफ्रा इन्टारभिउफोर होयो माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोर होयो बेफोराव एग्जाम हलाव थांनानै आन्दायनायखौ जोङो माने नुनो मोन्दोंमोन। दा बे हिसाबै जाहाथे जोंनि गथ'फ्रा बै समाव कम्पिटिटिभ एग्जामफोर होयोबा जिखुनु इन्टारभिउफोर होयोबा जाहाथे OMR शीटखौ नुनानै आन्दायलाबायहैया बे मोनसे थांखिखौ जोङो लानानै नैबे क्लास 6, 7, 8, 9, 10 बा उन्दै थाखोनिफ्रायनो बे OMR शीटजों मोनसे रिलेसनखौ बानायना होनो आरो बेवहाय माबायदि आनजादखौ लिरो बिनि रुल्सफोरा बोरै जायो बेफोर गासैखौ एसे दानिफ्रायनो सोलोंलांथों बे बाथ्राखौनो नोजोर होनानै जोङो बे आनजादखौ OMR शीटआव लिरहोनाय जायो आरो बे आनजादखौ लानाय जों जायो। दा बे हिसाबै आं थांनाय समनिफ्राय जिखिनि आनजादाव बाहागो लाबोबाय साफ्रोमखौबो आं साबायखर बावगोन। खिन्थु नैबे समाव आं बेखौसो फोरमायनो नागिरदों जे दुखु गोनां बाथ्रा जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोंनि डेटा मथे बर' बिजोङाव क्लास 6, 7 आरो 8आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा फ्राय 6,018सो फरायसाफ्रा 6, 7, 8आव फरायबाय थानाय दङ। नाथाय बिनिनो मादाव दिनै बे आनजादाव बाहागो लादों 3,542 होमब्ला फ्राय 40% माने फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लायाखै। दा बे हिसाबै जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि माने फरायसालिनि फोरोंगिरिफोर प्रिन्सिपाल हेडमास्टार लोगोसे जोंनि दिथागिरिफोर गार्जेनफोराबो जाहाथे बे माने आनजादाव बाहागो लानो थाखाय फैबाय थानाय बोसोरनिफ्राय जोंनि फरायसाफोरखौ प्रस्तुति मोनसे खालामो आरो बे आनजादखौ होनानै माबा मोनसे गोदानसो सोलोंगोन बिनिथ' कुनु माबा मोनसे जे बे फरायसाफ्रा आन्दायलांगोन मागोन बे नङा खिन्थु माबा मोनसे गोदानखौ सोलोंनो मोनगोन। दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों फैबाय थानाय बोसोराव जोङो 100% जिखिनि इनरलमेन्ट जोंनि जिल्लाफोराव थायो बे 100% इनरलमेन्टखौ लानानै जोङो बे रोंगौथि आनजादखौ खुंनो मोनगोनखौ आं आसा थिदों आरो साफ्रोमबो गार्जेन दिथागिरि फोरोंगिरिफोरखौ जाहाथे एसे स्ट्रेस होनानै बे आनजादखौ माने लिरहोनो थाखाय खामानि मावो आं बेखौनो खावलायगोन। कम्पिटिटिभ एग्जामखौ रोंगौथि होनायनि अनगायैबो बे आनजादाव जाय बिथांमोना टप लानानै उथ्रिगोन बिथांमोननि थाखाय माबाफोर बिथांमोननि थाखाय सेथि नैथि थामथि मोनफ्रोमबो थाखोआव जोङो केस एवार्ड जों होनाय जायो आरो बेखौ जोङो जिल्ला आफादनिनो जिथु कनफारेन्स एनुवेल कनफारेन्स बेयावहाय जोङो बिथांमोनखौ लांनानै बे एवार्डखौ जों होनाय जायो। गतिके बेयो ओरैनो मिनिमाम मोनसे माने बिथांमोनखौ सनमान खालामनाय बा मोनसे इनकारेजमेन्ट खालामनाय हिसाबै होनाय जायो बे नङा खिन्थु जोंनि गुदि थांखिया जाहैबाय बिथांमोना माने मोजाङै एग्जामखौ खुनु मोनसे गिनाय गैयाजासे होनो हानाय जानांगौ आरो बे OMRजों बा जिखुनु कम्पिटिटिभ आनजादफोराव जाहाथे बिथांमोना जिरायनानै खुनु गिनाय गैयाजासे माने एग्जामफोरखौ लिरनो हानाय बेबायदि मोनसे माबाखौ साहसखौ जों होना हरनायनि मोनसे थांखिजों जों लानाय जादों।